रेडि खालाम दे जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांसिम जे 2002 मायथाइयाव पद्मश्री बान्था आवग्रिनो थाखाय जे 2005 मायथाइयाव नोंथाङा जिउनि मोगथांखर बिसम्बि आरो आरज बे गांनै बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों आरो बेबायदिनो फैयै फैयै दिनैहाय 2002 मायथाइयाव भारत सोरखारनि देरसिन बान्था पद्मश्री एवार्ड मोननो हाबाय जे माबायदि गोसोआव गोजोननाय मोननो हादों सार आं बे बान्थाखौ मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो थुलुंगानाय मोनदों बे जाहोनाव जे आं बे फरायसा समनिफ्रायनो एबा दासिम थुनलाइ सोरजिनाय एबा सोलोंथाइ बिफानाव नांजाबनानै खामानि मावनाय नांथाबनानै माखासे बिजाब दिहुननायनि गेजेरजों बे बान्थाखौ मोननो हादों होननानै आंहा फोथायनाय दं मानोना आंनो बेयाव सोलोंथाइ आरो थुनलाइनि थाखाय बे पद्मश्री बान्थाखौ होनाय जादों जों मिथिगौ जे सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि बिहोमाया दिनैसिमबो गोबां आरो नोंथांनि बिहोमाया दिनैसिमबो होबोबाय थादों आरो जोबनोबो थाङाखै बे बिथिङाव नोंथांमोना आथिखालाव बेसेबांसो बिजाब सुजुनाय दिहुनखो आं दहाय एसे सिगाङाव बुंबाय जे 63 गां गासै बिजाबा दा फोसावजाबाय सेबखांजाबाय आरो डिटिपि खालामनाय अबस्थायाव दासिम गां 11 दङ बियो 2021 मायथाइनि गेजेराव दिहुनना फोसावनो हागोन होननानै आंहा मिजिं दं बेनि अनगायैबो आरोबाव माखासे बिथा दानाय थामहिनबा प्लट दानाय सल'मा बा बिदिनो फावथायनि डिटिपि खालामनाय अबस्थायाव दङ बेखौ 2022 मायथाइनि गेजेराव आरोबाव नंथ्राब्लाबो 15 गां बिजाब दिहुननो हाबावगोन होननानै आं मिजिं थिदों बर' हारिनि फोथाराव नुनो मोनो जे सार 1988 आव मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्था बेनि उनाव डक्टर कामेश्वर ब्रह्म फिन दिनै नोंथांनि खाफाल होननानै जों बुंनो हायो आरो नोंथांनि बान्था आवग्रिनो हानायखौ दुलाराय बर' हारिफ्रानो गोजोननाय फोरमायदों जे माबायदि बिबुंथि होनो लाखिनो सानो जे दिनैसिमबो बर'फोरा जा थुनलाइयानो होन बायदि बायदि बिथिङावनो होन पद्मश्री एवार्डखौ मोननो हायाखै दिनैसिम नोंथांजों नायल' जाल' साथामल' मोननो हादों बर' हारियाव माबायदि बुंनो नागिरो आं बे बेलायाव पद्मश्री मदाराम ब्रह्म जाय बिथाङा गिबि खेबनि थाखाय पद्मश्री बान्था मोनदों बिथांनि मुंखौ आं रायखांनांगोन बिथांनि थुलुंगाथि दं बेनो जाबाय बिथाङा थखन थुयै थुयै आंनि बागानसालिनि न'आव बिथांनियाबो बागानसालियावनो RNB र'डआवमोन कमल कुमार ब्रह्मनि बिफा खाना दाना थखन थुयै थुयै फैनानै आंखौ बुंफैयोमोन मंगलसिं नोंबो लिरबाय था फिसा नोंबो थुनलाइ सोरजिबाय था पद्मश्री बान्थाल' नङा बिनिख्रुइ आरो देरसिन बान्था मोनगोन नों बेबायदि होननानै बिथाङा आंखौ थुलुंगा होबाय थादों आरो आंनि लिरनाय माखासे खन्थाइ रायथाइ बेफोरखौ गावनि बिजाबावबो बिथाङा जायगा होबोदोंमोन आरोबाव डक्टर कामेश्वर ब्रह्मआबो आंनो थुलुंगा होबोबाय थादों बेनो जाबाय बिथाङा आंनि सिनियरब्लाबो बिथाङा आंखौ लोगो बायदि बाहायबोदों आरो थुलुंगा होयै होयै बुंदों बिथाङा जेब्ला पद्मश्री बान्थाखौ मोनबाय आरो आजावबाय आं कंग्रेचुलेसन हरनायाव बिथाङा बुंदों हाजवारी नोंबो पद्मश्री बान्था आरो बिनिख्रुइ देरसिन मोनबावनांगौलै जोंथ' बोरायबाय नों दा जाखांफुथारदों रिटायार जाबायब्लाबो बेबायदि होननानै बिथाङा आंखौ थुलुंगा होदों अब्ला आं बुजिनायाव डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो बिनि सिगांसिन पद्मश्री मदाराम ब्रह्मआ जेरैबायदि थुलुंगा होबाय बेबायदि थुलुंगा लानानै आरोबाव आं खामानि मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिदों इयुन समाव माबायदि फोरोंलांनो सानो बा गियान होलांनो सानो नोंथाङाबो जिहेतु पद्मश्री बान्था मोनगिरि सासे मुंदांखा सुबुं जे लाइमोनफोरा थुनलाइनि बिथिंखौनो होन सोलोंथाइ बिथिङावनो होन बिराद दावगाबोबाय थादों आरो नाजाबोबाय थादों गोबां लाइमोनफ्रानो दिनै खन्थाइ रायथाइ थुनलाइ सोरजिनायाव गोसो दुंगाखांबोगासिनो दङ बे बिथिङाव मा बुंनो नागिरो सार आं बे बेलायाव दानि जाखांफुनाय लिरगिरि थुनलाइगिरि लाइमोन एबा फरायसाफोर एबा गागि लिरगिरिफोर बयनिसिमबो बे सुबुरुनखौनो होनो लुबैयो बिथांमोनहा फरायनांगौ आरोबाव गोथौसिननिफ्राय गोथौ थब्लनानै बुरखांनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिनि जारिमिननि खोथाफोरखौ
बे बुहुमाव फोसावनांगौ आरो फोरमायनानै होनांगौ जाहाथे जोङो गोथों लामाजों आवगायलांनानै गावनि जारिमिनखौ संनानै मोनो गोथों लामाजों आवगायलांनानै गावनि धोरोमनि बाथ्राखौ बुरखांनो हायो आरोबाव जोंनि इयुन जोलैनो बेखौ फोसावनो हायो आरोबाव गेदेमा थुनलाइ सोरजिनानै बे बुहुमाव बिहोमा होनो हायो बिदिन्थि गालांनो हायो। थेंक इउ।